हेलौ लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो नोंसोरनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। जोंनि मागो खुंफुंलायनायखौ आं नोंसोरनो देखायलांनो नागिरदों। दिनैनि दिनाव फुंनिफ्रायनो मिटिं जायो। बे सेक्रेटारि आरो आफादगिरि सायख'नायनि मोनसे नुथाय। बेयाव लटारि जागासिनो। जायनि नामा बेयाव सिखारगोन बेनो गोदान नेहाथारि आरो गोदान आफादगिरि जागोन। बेनि उनाव लेङाइ बोसोनगिरि गासैबो बिदिनो सायख'लांनाय जागोन आरो। जों बयबो मिथिखायो जानांगौ जों बर'फोराथ' अमा रायख'खा नालाय। जोंहाबो नै अमा दङ। मागोआव अमा बुथारगोन मानै। देग्लाय मानैल', मालाबा माथाम जायो, मालाबा माब्रै जायो, माबा गाहामबो जायो। नाथाय अमाफोरानो दाम बारायजोब्बाय नालाय मानैल'सो बायनाय जादों आरो देग्लाय। नै जोंहा बयबो रायजोफोरा बेयाव जमा जाजोब्बाय। दायो अमा सावनाय जागासिनो। अमा सावनाय हाबाफारि नै बेयाव अमा गोदानायनि लाहार फाहार जाहांबायानो नै। लागाव दे लखबदो थाब। मासेया सफैखाना दं। मासेया देरद्रायबाय नालाय थेलायावसो लाबोनांगौ जाबाय नै। दा गोदासिगोन बयबो रायजोफोरा जमा जानानै। नै अपारेसन जाहांबायानो जस होलायनांगौनो अमा गोदानायाबो नङाबा अमा गोदानायानो जायानो। जों बर'फोराथ' अमा रायख' जाहैबाय नालाय अमायानो जोंनि फेभरेट। दायो बेखौ गोदाखांनानै उनाव न'खराव रानसिगोन आरो बेसेबां बेसेबां गोलैयो न'खरसेयाव बेसेबां जोङो लांसिगोन। ओमफ्राय माखासे बिथै बिला आथिं खर' बेखौ रायजोआवनो एवजायो। माने रायजोफोरा पार्टि जायो। न'आव लांनो गोसोबा लाबोनो हायो, जानोबा जानो हायो बिदि आरो। नै गासिबो रेडिखा। बा माथो मोनसे गोजालायलै। दा जागोन जाब्रबगोन। नै इथिं अगदाब जरायजेनबाय। बानलु, संख्रि, पियास, सामब्राम, मस्ला मस्लि गासिबो दंजोबथारो नै। नै बिथिं आथिं खोमा सावदों। खोमोन थायो नालाय सावस्रोमनानै बेखौ बिथैजों जमा रायजोआवनो एवसिगोन। नै लोगोफोर दायो अमा बेदरखौ सुहांबाय। ओमफ्राय सुनानै दायो जखा लाग्रोदों आरो बेसेबां बेसेबांसो जायो बेसेबां जागोरो। ओमफ्राय बिनि उनाव गासै न'खरावनो रानसिगोन। दा सुगोरदोंसो माने बेसेबां ओंखारो मानैजों। बे साइडथिं गोदोबाय थानाय आथिं खर'फोरसो बे हारा मुरा बेफोरखौ गासिबो रायजोआवसो एवनाय जासिगोन। बिबुजों लोगोसे बिथैजों लगायनानै। ओमफ्राय लोगोफोर बेनोसैमोन। ओमफ्राय माखासेयाथ' गाबोनसो फिथा लारुफोरखौथ' गाबोनसो जागोन नालाय। आं दहाय नालेंखर हरनायखौ एसे हगारफ्रामदोंमोन नाथाय आं बेखौ हगारनो सानला। नोंसोरो बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब आरो शेयार खालामना होदो अननानै लोगोफोर। स' गाइस आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो मागोनि गोजोन हामलायनाय बयनिसिम जासिहरनाय थाबाय।